हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखारनि गोख्रों खामानि मावनाय। इएम प्रकाश बसुमतारिया फाक्कानि लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। जों गामिनि जानानै जोङो इएम सारनिसिम साबायखर थाबाय। बे गामिनि लामाया जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो बेनो बिटिसि सरखारनि दानि बिपिएफ सरखारनि जानानै जोंबो साबायखर थाबाय आरो। बिपिएफ सोरखारनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा एसटि बियाबनि सिङाव थानाय श्यामदारपारा गामियाव अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो। दतमा क'क्राझार पिडब्लिउडि रडनिफ्राय रामचन्द्रनि न'नि सेरजों ब्रह्म मन्दिरसिम दोंसे फाक्कानि लामा लुफुंनो थाखाय बिटिसिनि एक्जिकिउटिभ मेम्बार प्रकाश बसुमतारिया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। गोबाव समनिफ्रायनो फाक्कानि लामानि गोनांथिजों नेनानै थाबोनाय ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव गोबां गोजोननाय फोरमायदों। আর কি বল আমি না জানুন যে। গত 5 বছৰ ইউপিপিএল চৰকাৰ কৰিছে, একো কাম কৰা নাই, খালি এনে ৰাস্তাটো খালি মাফি গৈছে। আজি আমাৰ চৰকাৰ হোৱাৰ পিছত আজি খুব আনন্দিত ইমান যে মানে আমাৰ এই অঞ্চলৰ এই ৰাস্তাখিনি যি কাম কৰিছে, বহুত আমাৰ চৰকাৰে ভাল কাম কৰি আছে আৰু কৰিব। আৰু বহুত ইফাল চবে মানে গাঁৱতো ৰাস্তা আছে, এইখিনি আমাৰ ছাৰে কথা দিল, আজি চব কাম কৰিব। আৰু আমাৰ ইএম ছাৰক আৰু আমাৰ বিটিচি চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰক আমি অশেষ ধন্যবাদ দিলোঁ। श्यामदारपाराजों लोगोसे सेरफांगुरि दतमा पिडब्लिउडि रडनिफ्राय सेरफांगुरि कलेजसिम दोंसे फाक्कानि लामा, एनआरपि पिडब्लिउडि रडनिफ्राय कसुकाटा एलपि स्कुलनि सेरजों कसुकाटा पिडब्लिउडि रडसिम दोंसे फाक्कानि लामा, उमानगरनिफ्राय दतमा भावरागुरि पिडब्लिउडि रडसिम लामा फोसाबनाय, फार्से दतमानि गियानदे लाइब्रेरिनिफ्राय ट्राम लाइनसिम फोसाबनाय लामानि अन्थाइ खाम्फाखौ गायसंनानै होयो बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारिया। गिबि गिबि खुलुमबाय, खुब गोजोननाय मोन्दों। सादिनथा 75 76 बोसोर जानायनि उनावबो जोंनि बे सामदरपारा गामिया बे फाखा लामानि खुनुदिन मोखां नुफेराखैमोन। खुब गोजोनथाव। थ' दिनैहाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव, बिपिएफ राजनिति दोलोनि दैदेननायाव दिनै सामदरपारा गामि हिसाबै जोङो गामिनि लामाखौ जोङो फाखा खालामनो हानायनि लामायाव थांगासिनो दं। जों बेनिनो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों, खुब गोजोननाय मोन्दों। आरो बेजों लोगोसेयैनो दिनै जोङो गुबुन गुबुन मोनबा जायगायाव जोङो बेबायदिनो फाउन्डेसन खालामबावगोन, जेरै खासिवखाथा आरो नर्थ दतमा आरो बायगुनबारि आरो बै सेरफांगुरि कलेज रडखौ दिनै जोङो आधारशिला बा अन्थाइ खाम्फा गायसनगोन। दा जों बिनिनो आवगायगासिनो दं। बेवहाय जोंनि एरियायाव मोनसे खाथियावनो आरो बे लांगोनाखौ जोङो जनता कलेज लांगोना होननानै बुंनाय जायो। दा बेवहाय गोबां समनिफ्राय गोबां सरखार फैबाय, माने बे लामाखौ मावफुंनाय जायाखैमोन आरो दालां दंमोन, बे दालांखौबो मावफुंनाय जायाखैमोन। दिनैहाय जों जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा, बावहाय सेरफांगुरिनि जनता कलेज लांगोनानिफ्राय गसाइनि सिनाबा गोजोन हाथाइसिम बे लामाखौ फोसाबफिननायनि जेनाखि राहा लादों, बिनि सायाव जोंहा गोबां गोग्गानाय दङ। बिटिसि सरखारनि सायाव जोंहा जोबोद गोग्गानाय दङ। बिनि थाखाय आङो दिनै जे बे लामाखौ बेखेवना गायसनफैदों गोदान लुफुंनायनि थाखाय, दा आङो जोंनिनो बे जोंनि दतमा ओनसोलनि मानगोनां इएम प्रकाश बसुमतारिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। रायजो राजाफोरनि जानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों बयनिबो जानानै। दा जाहाथे इयुनावबो माबाफोर अभाब अभिजग थायोब्ला बिदिनो मावफुंलांबाय थागोन होननानै आङो बिटिसि सरखारनिफ्राय बा बिपिएफ सरखारनिफ्राय आङो हाजार हाजार गोजोननायखौ बावबाय। जोबोद मोजां मोनदों। जोंनि गामिनि लामा गाज्रि जानानै दंमोन नालाय, दा जाय बिथाङा इएम सारा जे बे लामाखौ दिनै। बेखेवना होबाय, जोंना अन्थाइ खाम्फाखौबो बेखेवना होबाय। जोबोद मोजां जादों। जोंहा गामि डेभेलपनि थाखाय खामानि मावना होदों सारा, जोबोद गोजोननाय थाबाय सारनिसिम। बेखिनि बे लामा मोजां जानायनि थाखाय बानायना होनो थाखाय EM सारखौ जों धन्यबाद जासिनाय जाहैबाय आरो बे मोजां खामानि मावना होनायनि थाखाय।